बिब' जायो ने? जाथाय जानायनि। औ। आच्छा। ओमफ्राय दा बियो न'आव दंहैसै ने दायो? माने न'आव लाबोना दोनफैबाय जोंहा। औ। दा न'आव मैया मोनफैबाय आरो। औ। ओमफ्राय जाथाया मा जानायमोन? जाथाया माने हौवाया माने बेलेग हिनजाव गोसो थोयो सानै साथाम। आच्छा। गामिनि गावबुरा जानानै एसेग्राब नलेज गैयै आनएडुकेटेड मानसि बेलाय रायजोआ बेबायदि गावबुरा फसङो नामा? बेखौ हमनांगोन। हमना बिराद मोजां मोनबाय आरो दा। दे जागोन दे। आङो अब्ला रायजोनि सिगाङावहाय बे रेकर्डखौ होनो हागोन ने? हागोन दे, खोन्थाना हो। दे जागोन दे। मानो होनबा जोंनो न्याय नांगौ। नङा होमबा? जोंनो न्याय नांगौ, जोंनो खौसेथिखौ नांगौ, जोंनो थार बिजिरनायखौ नांगौ। स' लोगोफोर, नोंथांमोना नुबाय बिथांनि जेनिखि खास्रि बिस्रि गोरबोआव लानानै ना गाबख्राव बुंदों आं फाथैलाय बिसिया, नाथाय गामिनि रायजोफोरा बुंदों 12 लाख थाखा होनानै बे हिनजावखौ जुदा खालामदों हौवानिफ्राय ना। नाथाय बेबायदि नङा, बिसोरनि खुगायावल' 12 लाख खिन्थु थाइसेबो होआखैनो। नोंथांमोनानो कल रेकर्डजों खोना। हेल'। हेल'। औ सिस्टार। आं बिनिनो बिब' जायो आरो। बिब' जायो ने? जाथाय जानायनि। औ। आच्छा। ओमफ्राय दा बियो न'आव दंहैसै ने दायो? माने न'आव लाबोना दोनफैबाय जोंहा। औ। दा न'आव मैया मोनफैबाय आरो। औ। ओमफ्राय जाथाया मा जानायमोन? जाथाया माने हौवाया माने बेलेग हिनजाव गोसो थोयो सानै साथाम। आच्छा। गोसो थोना बे हिनजाव माने हौवा गैखाया, गथ' गोनां। ओमफ्राय बिहा माने सिगां माने बिहा हाबा जानायमोन। हाबा जानाय माने ओमफ्राय खुदिया सानै थालांदों, हौवासा सासे हिनजावसा सासे। गिबि हिनजावा गोमानायलाय जोंहानि बिदा जायो नालाय। कन्टेक्ट खामानि माने बिसोरो लायो नालाय। बिसोरो बेनिफ्राय जोंहा बिदाया होनबाय दे होमबालाय मुगैया मुजुमाबा आंनि बिनानावखौ माबानोसै होननानै जोंहा बिनानावबो माने दे बिदिबालाय नोंनि खोथाखौ आं दानला, मुगैया मुजुबा आं थांनानै संसार जाहैगोन दे, जेबो नङा होननानै बुंनायलाय बिदानाव बिनायलाय जोंहा बिनानावबो थांबाय आरो ना। बेनिफ्राय थांनानै मोजां रायजो जाबाय। ओमफ्राय जेला डिलिभारि केस जाबाय, डिलिभारि केस थानायनिफ्रायनो जोंहा बिनानावखौ माने सैला। आच्छा। ओमफ्राय खै बोसोर जाखो ओरैनो हाबा जानाया खै बोसोर जाखोमोन? बोसोरनैल'सो। बोसोरनै। ओमफ्राय गथ'आ खै बोसोर जाखो दायो? गथ'आ 6 मासाव हाबबाय। हौवासा ना हिनजावसा? हिनजावसासो। आयै सनाले। ओमफ्राय दा माने बिदि जाबाय। ओमफ्राय दाना बेजों माने रिलेसनशिप थाबाय बै हिनजावजों। थानायाव माने बे हिनजावजों फैसा थाखा हैबाय थायो। जोंहा बिनानावा माने डिलिभारि केसाव नायफिनला नालाय। बेयाव नायफिनाबा बोरै आङो थागोन, आं न'आवनो थांनानै देहाखौ फाहामनानै हामबाथाय बेयाव फैफिनसै होननानै माने हौवाया गावनो दोनफैबाय आरो ना। न'आव दोनफैनानै जोङो सिजारिं खालामो। बेयावबो माने खबर गैया, जै दोनफैबाय खबर गैया, फन गैया, फैसा थाइसे हराखै जोंनो। न'निफ्रायनो जोङो थाखा फैसा खरसा खालामनानै सिजारिं खालामबाय, मा खालामबाय, गथ'खौ एसे फेदेरना हरबाय। थांनाय लोगो लोगो माने जोंहा बिनानावखौ सैला। माने जोगारो गथ'खौ माने दाद्रि होयो गोरलै समावनो। मा नङा होननानै माने बुहुद आलाय आथानि खालामबाय। बिनानावा दै दाख्लैबावै थांनायनिफ्राय आरो ना। मास मोनसेसो जाहैबाय आरो, मोनबासो। बिराद आलु बाथोनजों बिदिनो ओंखाम जायो। खरस होफैया गावहा बिदिनो थाङो, बिथिं जाहोयो बै हिनजावनाव गोथाव फैयो। बेनिफ्राय बिजावजालिनाव मालाबा माइरं गैयाबा, ओंख्रि गैयाबा बिजावजालि गेदेरनाव जाहोयो। गावनि फिसाला जाहोयो। ओमफ्राय मालाबा बिदिनो ना गोरान एसे, आलु आधा केजि बिदि, पियास फवासे बिदि बायनानै बिदिनो बाथोन जायो आरो बिसोरो। बिनानावा होनहरबाय आरो माबायदि सहायबावगोन आं होननानै। ओमफ्राय जों होनहरबाय थायो नालाय, दे नायफै बेसे माबायदि हिनजाव लाबोनानै फैयो बियो। नोंखौथ' रायजो राजा साखि लानासो लांदों, जों थाङाखै।
नायथार माबायदि नों आलु बाथोनजोंबाबो ओंखामखौ जानानै सहायनानै था होननानै जोंनि बिदि बुंनायाव बिनानावाबो बुहुद सहायनानै थाबाय आरोना थानानै माने दाख्लै बै सिख्लानि नाम्बार मोननानै सहायनो हायियाव बे हिनजावनो फन हरबाय आरो जोंहा बिनानाव आरोना नों हिनजाव गोनां हौवाजों मानो नोङो बिदि माबानांगौ आंनि न'खरखौ मानो सिलिंखार खालामखो नोङो मानो बेफोरबायदि मिथिखानानै मानो बिदि बायदि खालामखो होननानै नांलाय हरनायाव जोंहा बिनानावजों बुहुद थरखा थरखि जाबाय ओमफ्राय जोंहा बिनानावखौ होनबाय नोंखौ नोंनि हौवानो नांखायानो नोंखौ फैसा होनानैबाबो नोंखौ हगार हरगोननो बिदि जाबाय फैसाजोंबाबो नोंखौ हगार हरगोन नोंखौ नांखायानो ओमफ्राय गामियाव माने बियो दा खोनानो मोनबाय दहाय फुङाव सानसे सिगांनो माने हौवाया जोंहा बिनानावनि बिखय माने गय जरा फाथै जरा लानानै गामिनि मानसिफोरा माने नोंसोर जेरैखि जायाबाबो आंनो बे हिनजावखौ बोखानानै होथारनांगोन होननानै बुंनाय खौरां फैबाय आरो दहाय बिदि होननायाव माने गामिनि रायजोफ्रा बेबायदि घुस जानाय सिस्टेम फैबाय खोमा किजान बेफोरबायदि रायलायनाय राव ओंखारबाय नामा बिसोराव दा बेबायदि माने बिसोरो उदितसो लादोंमोन फुङाव जोंहा बिनानावा सानदोंमोन मिलायना होगोन अनलायनानै रायजोखौ आं मोजां जागोन साननानैनो माने मिलायना होगोन होननानैसो माने सानदोंमोन आरोना आरायथासिम गावसोरनि गामिनि उदित जाबाय ओमफ्राय दसेनो बिनि मिथिंखौ लाबायनो दसेनो फाथैखौ बिसिना होबाय जाहैबाय आरो माने बिराद दुखु आरो बेबो हरनि समावसो ना हरावसो खालामना होबाय आरो हरनि समावसो मा आयेन बेलाय एसेग्राब खोमसि इमान गाहाय थाखोनि मानसिफोरना बिसोरो बेखौथ' लांफैनायाव बुहुद गिदिर गिदिर मानसि आरो बिखौ आनसलिकआवसो हाबा होदोंमोन दा आनसलिकआ नायनांगोन ना आरो बेखौ आनसलिकआ बेखौ बिनि केसखौहाय आनसलिकआ आखायाव लानांगोन सिस्टार दा ओमफ्रायो जेन'बा फैसा होनानै माने फाथैलाय बिसि होदों बिसोर गामिनिया नङा होमबा खै लाख हरदों होनदों हराखै थाइसेबो हराखै माने बिसोरो बुंदोंल'सो ओमफ्राय मानसिया सारेनाबो मोनबोआखै आयौ थगायदों होनबालाय उनाव माने जेनथेन जोंहा बिनानावा आं माजों थांगोन होननानै बिसोरनि रायजोफोरनाव माने आंनो रायजोफोरानो फैसा 4,000बाबो हरथारनांगोन आं न'आव माजों थांगोन होनना गाबै गाबै बिनायाव माने फैसा 5,000 सोना हरदों आरो बेल' माथो 12 लाख होदों होननानै भिडिअआव नुदों आरोना बेखौनो आङो सोंनाय जादों 12 लाख फैसा थाइसेबो हराखै बेनो माथ्र बिसोरो फोसावदोंल'सो 12 लाख हरगोन होननानै ओमफ्राय दा गावसोरो बुंदोंल'सो ओमफ्राय दा बिराद आलाय-आथानि जाना फैदों आरो जोंहा बिनानावा माने बिराद बिखा खामथावथाव माने दुखुनांथावथाव बोरैबा गोरबोआव बिखा लानानै सोर दुखु मोना जोंनो बेसेबां दुखु मोनदों जोंहा बिनानावाथ' गारनो गोसो गैयामोन बिथ' फुटार ससियेल मिडियाआवबो नुखाबाय नुदों आं फाथैलाय बिसिनो गोसो गैया आं फाथैलाय बिसिया होननानै आरो बियो फाथैलाय बिसिया होननानै बिसिगोन होननानै सानाखैबोमोननो बेफोरबायदिसो रायजोफोरा बिदि हरखाब खालामनांगोन होननानै रायजोफोरासो खालामना होदोंना बेखौथ' खालामना होनाय बायदि जाबाय आरो दा बेखौ बिराद दुखुनांथाव खोथा जादों आरो बेयो जोंनि न'खरनि थाखाय बिराद गिदिर काहिनि मोनसे बियो अनलि नोंसानि न'खरनि थाखाय नङा जोंनि बर' समाजनि थाखाय गोबां गोरोन्थि आरोना दा खोनानो मोनदों दा आनसलिकआ आखायाव लादों एबसुआ जमा नांनानै आखायाव लादों होननाय खोनादों आरो येस लाखानांगोन बेखौ दा माने बुहुद माने बे डिस्ट्रिक्टआनो बदनाम थांखाबाय नालाय एसे हांगामा जागासिनो होननाय खोनादों आरो जों जाखागोन जानांगोन आरो आङो दहाय आं बेंगलरावहाय आं उकिलजों रायलायदों ओमफ्राय उकिला बुंदों जेबो गिनांगौ गैया बे हिन्जावसानि न'खरनि मानसिब्ला होनना सोंदों आंखौ ओमफ्राय आं बुंदों जेनेबा जोंनि रिलेटिभसानो जायो होनना आं बुंदों आरोना स' बुंदों उकिला बिदिब्ला नोंसोरो गासैबो न'खरनि बिमा बिफाखौ लानानै हिन्जावसाखौ लानानै माबायाव थानायाव थांनानै रिपर्ट लिरनो होदों ओमफ्राय बेखौहाय माने रिपर्ट लिरनानै बेखौथ' पुलिस आखायाव लाखानांगोन आरो आखायाव लायाबा आरो सेन्ट्रेल गावसिनि माबायावहाय आंखौ खबर होनो होदों आरोना गाव जिनिखि मा प्रब्लेम जागोन बेखौहाय गाव खोन्थाहरगोन आरोना आखायाव लाबाय थागोन होननानै बुंदों आरो जेनेबा बिराद मोजां बे उकिला बिराद गिदिर जेनेबा माबायावनो इन्टारनेसनेल माबायावनो बियो कर्टआवनो गेलेग्रा मानसि आरोना
ओंखायनो बिनिफ्राय आं खोन्थाहरबाय थागोन आरो ना जियानो जा नोंसोरो माबायाव मोनसे खोनानो मोनदों जायखिनि गथ' गावसोर गामिनि गथ' सानैया जेनेबा भिडिअखौ भाइराल खालामदों बुहुत मोजाङानो जादोंमोन भेरि गुड बेनिफ्राय दा बिसोर गामिया माने दा बेखौ मैया मिटिं खालामनानै फैसा फरिनानै 10,000 खरि सानै मानसिनाव 20,000 लाबाय जाहैबाय आच्छा दा बिसोर मा होनो फैसा जादोंब्लाबो बिसोरो जेबो खालामनो हाया दायो मानो होनोब्ला भिडिअआ लिक जाबाय ससियेल मिडियायाव जोंनो मोनबाय गासैबो मोनबाय सोर साबेसेखौ बिसोरो थाखा जानो देलाय सोर साबेसेखौ थाखा फोनांनो हानो आरो बिसोरो इसिग्राब खोमसि फोथायनायखौ बिसोरो बेबायदि आखुखौ लाखुमानानै बेबायदि मावबाय थागोन नामा बेनोथ' जादों आरो दायो सोराङावसो फैदों बेबायदि भिडिअ हगारनाया जोबोद मोजां जादों गथ'फोरा जादों आंनि थाखाय बे भिडिअ हगारनाया अनलि नोंनि थाखाय नङा समाजनि थाखाय जोबोद सोराङाव लाबोदों बे भिडिअसनि गेजेरजों मानो होनबा बिसोरनि खोमसि फोथायनाय एबा गावसोरनि खोमसि आखुखौ लानानै बिसोरो बेबायदि खालामखुमादों सासे गथ' गोरलै गोरबोआव लानानै ना नै गथ'आनो 9 मान्थ बेसेबां जादों 6 मान्थल'सो जानाय गथ' गोरलैखौ फाथैलाय बिसि होनाया बिसोरनि गोबां गोरोन्थि बिसोरो फाब नांगोन बिसोरो फाबजों गेलेनाय बे खोमसि खामानिखौ लानानै बिसोरो बेबायदि लाखुमाबाय थानो हायाना बे दायो सोराङाव फैदों बिसोर गथ'फोरा मोजां खामानिखौसो मावदों समाजनि साबायखर बावो आङो बिराद मोजां खामानि मावदों होननानै आं साबायखर बावो ओमफ्राय मैया खोनानानै जोबोद दुखु नांदों आं बे गथ' सानैखौ माने जेरैबायदि रायदों गामिनि मानसिफोरा आरो 10,000 फैसा लाबाय होननाय खोनादों आरो गामिनि जोंनि जाहा मैया जेनेबा सेन्ट्रेलनि आफादगिरि नेहाथारि एबसु गासैखौबो लिंनानै गामियाव सावरायदोंमोन ओमफ्राय बेयाव गावसोरनि गामिजों रायलायनायाव माने बे खोथाखौ फोसावहरदों आरो जोंनो ओमफ्राय बेयाव जों दा मिथिनो मोनबाय आरो माने बेफोरो सब बुंनो थाङोबा दा गामिनि पुलिसनि गोजा हमनो हाजोबो आरो जों दा हायो हाब गामिनि रायजो राजाया गाबख्राव गोरबोआव गथ' लानाय बिखायाव गथ' बानानै लानायखौ अन्थाइ बिखायै मा मोखाङै फाथैलाय बिसि होनो हाखो जों मेगनजों नुदों गामिनि पलिसि नङाबा माब्रै बेफोरबायदि राव ओंखारखो जेन'बा गामिनि आरो सासेबो स्टाफ थानाय मानसि गैया रावबो आय' होनग्रा गैया नुवाखै हारसिङै दोनदों माने बिखा गावखांनाय बायदि खालामदों आरो दायो जेबो नङा स्ट्रंआव था नोंसोरो आयेनखौ हमनांगोन दै आयेन मथे नोंसोर फल' खालामनांगोन दाबो नोंसोरो आयेनाव माने आनसलिकआव हगारनांगोन बिजिरनांगोन बेखौ फाथैलाय बिसिनानै हगारबाय बे नङा फाथैलाय बिसिनायजों बिसोरखौ गावस्रा होदों बे नङा बेखौ इमिडियेटलि एक्सन लाथारनांगोन ओमफ्राय दा जेनेबा आनसलिकजों एबसुजों क्लास जाबाय होनदों ओमफ्राय दा बेखौ एक्सन लानो ओंखारदों गाबोन सुफोरनि भितरावनो खोनादों आरो ओमफ्राय दा बेखौ लासिगोन जाहैदों आरो एक्सन गामियैनो भेरि गुड जोबोद आनसलिकजों माने जोंहा बिनानावा आनसलिकआवसो हाबा जानाय नालाय दंखायो जोंहा बिनानावनाव सार्टिफिकेटबो दाबो दंखायो बेनिफ्राय दा बेफोरखौ दा क्लास जाबाय होननाय खोनादों ओमफ्राय दा गामिना बहुद गिदों होननाय खोनादों आरो दा ओमफ्राय मैयाबो रायज्लायनो फैखाबाय गिनो माने बेयो आनसलिकआ आखायाव लायोबा आनसलिकआ बिसोरखौ जायनोखि न'खरनि मानसिफोर गावबुरा बिसोरो जेल जानांगोन 3 इयार्स जेल जानांगोन दै लिरनाय दंखायो सेक्सन माबायाव आयेन मथे रुल्स मथे ना इन्डिया गभर्नमेन्टआ रुल्स मथे जोंनो होदों सेक्सन 498A सेक्सनावहाय लिरनाय दंखायो रुल्स होखादों न'खरनि रिलेटिभ्सआनो जाया मानो जेल जानांगोन 3 इयार्स बेखौ होखादों मा होनो नोंथांमोना नायबा नुगोन खोनादो बिसोरो जेल जाखानांगोन आरो लोगोसे फाइन होनांगोन बिसोरो दा
बेखौ खोनानानै माने जोंबो मोजां मोनदों दा प्लास जाबायनो बिसोरो आनसलिकजों एबसुजों प्लास जाना एक्सन लासिगोन होनदों आरो दा लानांगोन बेखौ इमिडियेटलि आरो जुदि आनसलिकआ लायाबा नोंसोरनो थांनानै थानायाव केस होनांगोन नङाब्ला जोंनि बर' हारिखौ एकदम बेबायदिनो गोबां सोलोंनानै बेबायदिनो माने एक्सन लायालासिनो बेबायदिनो बारा जालांगोन नोंल' नङा ना नोंल' नङा सोरखौबा आंखौल' नङा गुबुनखौ खालामनो गुबुनाबो सोलोंनो बिराद गोहो बोलो मोनगोन आरो बेनिखायनो सानदों आरोना सासे हौवाया जुदि हिनजावखौ बेबायदि लाखजों जुदि फानलाय बानलाय खालामनो हायोबा बिसोरो बिजनेस खालामदों बिसोरो समाजखौ बिजनेस खालामदों आरो हौवा हिनजावनि रायजो जानायखौ बिजनेससो खालामदों बिदिबा दिनै हौवा हिनजाव जानानै माथो जेबो गोनांथियानो गैया बिदिबा हिनजाव माहारिया आलाय सिलाय गोदाव सोराव जानांगोन जायनि जाहोनाव गथ'फोरा बिमा बिफा थांनानै थासान्दियावबो गोबांनिखौ नुबोगासिनो बिमा बिफा गैयि बायदि हावरिया आरो मावरिया बायदि जाबोगासिनो सैथो बे खोथाया जों ससियेल मिडियायाव नुबाय थानाय सैथो स' बेबायदि आनसलिकआव हगार आनसलिकआ जुदि आखायाव लायाबा नोंसोरनो न'खरैनो थांनानै नोंसोर गिनो नाङा स्ट्रं जा थानायाव थां बियो आंनि रिकुवेस्ट आरोना जों दा बेखौनो मोजाङै खोनाबाय जोङो प्लास जाबायनो ओमफ्राय जों दा बेयाव लिंहरबानो जों न'खरनि मानसिया स्ट्रंखौ जोबखा ओमफ्राय दा जोबखा जोङो माने जै माबाबाय मिटिं लाबाय जों माने थांखागोन ओरैबायदि स्ट्रं जाना दंखाजोबो आरो जों न'खरनि मानसिफोर गोजानो रायलायखानानै जों सब स्ट्रं जाखाजोब्बाय जोंहा न'खरनि बहुत फरियाल दं नालाय इसोरबो स्ट्रं बुंहर फनजों फन जों रायलायगासिनो आं बेखौनो बिराद गोरबो गाबखांदों माने बियो हारसिंल' एकदम रावबो सापर्ट गैया आय' होननाय गैया बे हिनजावखौ बिसिनि न'खरनि मानसिफोरनि नाम्बार मोनोबा आंनो नांगौमोन होननानै आं बिराद ससियेल मिडियायाव आं बिराद रिकुवेस्ट खालामदोंमोन दै आं दिनै मोनबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों मोजाङानो जादों आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना इनिफ्राय मोनसे खोथा जोंना ससियेल मिडियायाव रायजो राजाया जों भिडिअ क्रिएटार नालाय जोंना रायजो राजाफोरा बिराद मिथिनो लुगैदों नोंथांमोननि प्रब्लेमखौ मा जामारदों होननानै बिराद लुगैदों आरोना स' दायो आं खोन्थानो हागोन ने खोन्थानो हायो मानो होनबा एकदम रायजोफोरा बे भिडिअखौ ससेल' नुनाय हिसाबै गोसोआ गाबखांदों बयबो मा जामारदों बेखौ रावबो मिथियाखैना बेखायनो मिथिनो लुगैदों दायो क्लियार जाबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों एक्सन लाथारनांगौ सिस्टार लागि जों हेफाजाब होगोन मदद होगोन जोंबो दुखु नांदों मानो होनबा दिनै जोंनि बिनानावखौ आलाय आथानि हारसिङै रोनाव गाबदों थेवबो आय' होननाय रावबो सासेबो हिनजाव मानसि गैया आखायाव हमफानाय गथ'खौ बामफानायबो ओरैबायदि गैया बेखौनो जोंबो बिराद दुखु नांदों आरो माने बिमा बिफानि गोसोआ माने बायग्लिजोबखादों आरो बायाबा जोंनो मा मोनदों आयै एसेग्राब अन्थाइ बिखा जानांगौना आरो रायजो राजा गामिनि रायजोफोरा माबा मोनसे जायोबा प्रब्लेम जायोबा हौवा हिनजाव नांलायोबा थांनानै गोरोब होनांगौसो मिलाय होनांगौसो जोंनि गोदोनि जुगावहाय 2000 इयार्स एग'नि जुगावहाय माबायदिमोन गामिनि रायजोफोरा थांनानै निमाहा मिला मिसा खालामना होयोमोन दानि जुगाव रायजोफोरासो फाथैलाय बिसिना होनायखौ जों नुनो मोनदों दा जोंबो बेखौनो आसरित सानदों दिनै बिमा बिफा खबर गैयालासिनो हरखाब गामिनि उदित जानायाव फाथैलाय बिसिना होनायखौ जों बिराद गोरोन्थि नुहुरदों आरो बहुत गोरोन्थि पानिशमेन्ट मोनगोन बिसोरो बहुत पानिशमेन्ट मोनगोन बियो मोनथावना आरोना बिसोरो माने गामिनि मोनसे उदित जानायाव जे बेफोर मिटिंखौ लानांगौ बे खोथा बे रुलानो फैयामोन बेयाव बेखौ मोनसे गिदिर मोनसे डिसिसन मोनसे लानानैसो बेखौ मेनेजिं खालामनानैसो बेखौ बेबायदि खुंनो हागौमोन नाथाय बिसोरो बेफोरबायदि जेबो लायालासिनो अकल गावसोर गामिनि आन्था मोनसे उदित मिटिङा फुंनि जिरायनानै 2:30 बाजिसिम बिसोरो उदित जिरायदों उदित जिरायखांनानै उनाव आंनि बिनानावनि बागै सावरायनानै मोनानाय लोगो लोगोनो जों ससियेल मिडियायाव नुबाय फाथैलाय बिसिनाय समावबो जोंनो आय' होननानै जोंनो रावबो कल खालामाखै जों रावबो फन हराखै
जों फन हरबाबो रिसिभ खालामनायाव गैयामोन ओरैबायदि दुखुनांथाव जादों आरो बेफोर खामानिखौ आरो मालाबाबो मोना समावहाय खालामनो हाया दै बियो बिराद इलिगेल जादों आरो बिसोरो बिदि हरखाबनो बेफोरबायदि गामिनि दैदेनगिरि सानैयानो बेफोरबायदि दायथ'खौ लानो हानाय बे बिराद गिदिर गोरोन्थि जेलाव सोनांगौ गावबुराखौ आरो अबेनि इसिग्राब गामिनि गावबुरा जानानै इसिग्राब नलेज गैयै आनएडुकेटेड मानसि बिलाय रायजोआ बेबायदि गावबुरा फसङो नामा बेखौ हमनांगोन आरो बिजों लोगोसे जाय गथ'फोरा ससियेल मिडियायाव होदों बिसोरखौबो बे गामियाव हमफिननायनि खोथाखौबो जोङो डिसिसनसो लानांगोन औ मानो बे गथ' सानैया दिनै बे गथ'नि बे हिनजाव मानसिनि जिउनि लाइफनि थाखायसो मोजां जाथों होननासो बिसोरो समाजाव बिजिरथों होननानैसो हगारदों बिनि थाखायसो जों मिथिदों जों रायजोआ नुदों बे गथ' सानैया गैयामोनबा दिनै आंनि बिनानावा आन्दा गानोन जाबायमोन दा दिनै रावबो आय होननाय गैयामोन बिराद बाख्नायदों आं बे गथ' सानैखौ आरो दुखु नांदों आङो मानो बिसोरखौ फैसा फरिनानै रायजोआ मानो फैसा लाखो बे खोथाखौ आं बिराद गोरबोआव दुखु नांदों आरो बिदिथ' खालामनाय बिदिथ' आयेन गैयामोन गैया बर' हारियाव बेबायदि गैया आरो दिनै नै धोरोमखौ लानानै धोरोमखौबो फाननाय जादों हारिखौ लानानै दिनै हारिखौ फाननाय जादों मानो होनोबा गुबुन हारिफोरा दिनै बर' हारिखौ बुंगोन मिनिगोन हनै बर' समाजाव बेबायदि खालामनाय नियम दङ रायजोआनो फाथैलाय बिसिबाय जुदा खालामनाय बेबायदि होननानै मिनिगोन आरो धोरोमाव लानानै दिनै नाय जोंनि गुबै ना जोंनि बर'नि गुदि धोरोम दै बाथौ धोरोम नोंसोर मा धोरोम मिथिया जिखुनु जोंनि बर'नि धोरोमा नंगौ बाथौ धोरोमनि नियम खान्थि बायदि फाथैलाय बिसिनायखौ जों नुनो मोनो नाथाय गोबाङानो सानगोन दिनै बर'नि गुबै बाथौ धोरोमानो मा होनो फाथैलाय बिसिनाय दङ दिनैहाय बे धोरोमखौनो फाननाय जाबाय नंगौ सैथो बे खोथाया सैथो जोबोद दुखु मोनदों गोजोननाय मोनबाय आं बिदि खबर लाहरनायजों लोगोसे आं बेफोरबायदि खोथाफोरखौ आं नोंथांनि सिगाङाव खोन्थाना हरनो मोनबाय बिराद मोजां मोनबाय आरो दा दे जागोन दे आङो अब्ला रायजोनि सिगाङावहाय बे रेकर्डखौ होनो हागोन ने हागोन दे खोन्थाना हो दे जागोन दे मानो होनबा जोंनो न्याय नांगौ नङा होमबा जोंनो न्याय नांगौ जोंनो खौसेथिखौ नांगौ जोंनो थार बिजिरनायखौ नांगौ जोंनो आरो नांगौ आंनि बिनानावा बे 12 लाख थाखाजों गावनि जिउ जारिमिनखौ खुंनो हाया थाखाजों मानसिनि जिउखौ बायनो हाया बेखौ लुगैयो आं बिनि जिउनि उननि लाइफनि जोबथा लाइफसिम बिनि खुंनो हानाय राहा लामाखौ होनांगोन येस नांगोन आं बेखौसो लुगैदों दा बेखौ होथारनांगोन दे जागोन दे सिस्टार दे गोजोननाय थाबाय दे दे स' लोगोफोर नोंथांमोना नुबाय बिथांनि जेनोखि खास्रि बिस्रि गोरबोआव लानानै ना गाबख्राव बुंदों आं फाथैलाय बिसिया नाथाय गामिनि रायजोफोरा बुंदों 12 लाख थाखा होनानै बे हिनजावखौ जुदा खालामदों हौवानिफ्राय ना नाथाय बेबायदि नङा बिसोरनि खुगायावल' 12 लाख खिन्थु थाइसेबो होआखैनो नोंथांमोनानो कल रेकर्डजों खोनाबाय स' भिडिअसखौ नोंथांमोना जिमान हायो शेयार खालामनानै हो